नै लोगोफोर नै बुगुनभिलिया इमान समायना समायना बारना दं नै लोगोफोर थब्रा थब्रा जाना दं आरोना इमान मोजांथार नुयोना लोगोफोर नै आरो गलाबाबो दं गलाब फुला ओरैबायदि मोजांथार जाना दं आरोना थखा थखा बारना दं आरो देखायनि लोगोफोर नोंसोरनो माबायदि जानानै दं नै ओरैबायदि समायना बारना दं आरो बिबारानो गोजा जाना दं नै एसे मोजां मोजां बारना दं नायबाबो अहायाना लोगोफोर नै ओरैबायदि समायना नै थखासेखा आरोना थब्रा थब्रानो बिराद मोजां नुयो आंथ' लोगोफोर दानिया नै इखौ नायदोलाय आरोना एसे मोजां नुयो समायना नायबाय थाथावथावनो नै ओरै गोलाव जालांबाय आरो गोलाव जालांगासिनो दं गाहायावबो नै बिदि बारजोबनानै दङ नै आंथ' बिबारनि फाग्लिहाय लोगोफोर नै इमान मोजां मोनो आं बिबार होनबाथाय जेराव बिबार नुयो बेयावनो आङो फटक दिखाङो आरोना लोगोफोर जेरावनो बिबार बेयावनो आं लोगोफोर मालायनियानो जा एबा न'नियानो जाना जेराव बिबार नुगोन इयावनो सेलफि लागोन फटक लागोन बेनोसै आरो आंना खामानियानो बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बाय बाय।